गासैबो रादाब नायगिरि बिथांमोननिसिम आङो साबायखर बावहरबाय। मैयानि जि जालांनाय जाथाय जोङो खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो दिनै सोंखारिदों। मानोना बेयावहाय खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ सरजाबनानै जिखिनि जोंनि राजनिति हान्जा बिथांमोना जोंखौ बदनाम खालामदों, बियो थारैनो जोंनि ओनसोलनि थाखाय, जोंनि हारिनि थाखाय बेयो दुखुनांथावना। मैयानि जि जालांनाय जाथाय कलबारि गामियाव जि बिजेपि आरो इउपिपिएल बे मोननै हान्जानि मावथि बिथांमोना गावजों गाव बाथ्रा दान्थेलायनाय जादोंमोन। लामा गेजेराव बाथ्रा दान्थेलायनाय जाबाय थानाय समाव जिहेथु गावसोरनि दोलोनि मानसिफोरा गोबां बेयावहाय ज' जादों, जायनि जाहोनाव बे लामाया ब्लक जानानै थांनाय फैनो हानाय जि सुबिदा बेयो जायाखै। दा बे समावनो जोंनि दख'रानि मोनसे हान्जाया जोङो डिमाकुसिनिफ्राय फैबाय थानाय समाव जिहेथु जों बे लामाथिंनो थांलाय फैलाय खालामो, बे लामायाव जोङो बे जाथायाव जोङो ग्रोब जोङो नांथाना थाफैयो आरो जोङो थांनो हायै बा फैनो हायै जि मोनसे अबस्था बिदि जोङो कन्डिसन जानो गोनां जायो। जोङो जाथायखौ जोङो नुबाय थादों, जोङो गारिनिफ्राय जोङो ओंखाराखै, गारियावनो जों जनानै जोङो नायगासिनो दङ। नाथाय बिथांमोननि गेजेराव जि नांलाय खमलाय जाबाय बे समाव जोंनि पुलिसा प्रखाखना बे समाव सफायनानै बिथांमोनखौ एसे बुजायनानै बादा होनानै बिथांमोनखौ एसे नर्मेलाव लाबोबाय। नाथाय बे समावनो बिजेपि दोलोनि जायफ्रा दैदेनगिरि बा मावथि बिथांमोना एबसुखौ जोंखौ नुनानै बेयाव एबसुआ दंफैयो, एबसुआ मानो राजखान्थियाव बाहागो लायो, एबसुआ मानो बिदि गाज्रि बिदि राव होनानै जोंखौ बेवहाय बिथांमोना बिराद दुसिबाय। बेनि उनाव जोंखौ बिथांमोना गारिनिफ्राय ओंखारनो हुमखि होबाय, जोंनि गारिनि साबिखौ बिथांमोना सेना लाबाय। आरो नोंथांमोना बयबो नुदों जे जोंनि गारि सायाव बिथांमोना गारि सायाव गाखोनानै जि बारना होनाय, गारिखौ जिबायदि एटेक खालामनाय, बियो थारैनो दुखुनांथाव जादों। जोङो बिथांमोना खावलायनाय लेखानो जों ओंखारनानै बिथांमोनजों जोङो मोजाङै सावरायदों, बेबायदि जाथाय जानो मोना, बेबायदि खालामनाया मोजां जायाखै होननानै। नाथाय बिथांमोननि जि खोथा, जि बाथ्रा राव, बिथांमोना मोनसेबो रावखौ दिनै बिथांमोना बाहायाखै। गाज्रि राव बुंनानै एबसुखौ बिथांमोना गाज्रि बुंनानै दिनै जोंखौ सोंखारिदों आरो बेवहाय जोंखौ बेबायदि मोनसे थासारि जोंखौ सोमजिहोदों। दा दिनै जोङो दुखु मोनदों। दा बे समाव जोंनि दख'रा एबसुनि सासे गेलेमु नेहाथारि गोमजोर बर' बिथांखौ बिथांमोना आखाय होदों। दिनै एबसु बायसा मोनसे गोथार आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौ आखाय होनाया बेयो थारैनो दुखुनांथाव जादों। दिनै जोङो खावलायगोन एबसु हिसाबै जाहाथे दिनै बिटिसि बिसायख'थि जोंहा जानो थांगासिनो दङ, बे बिसायख'थिखौ बयबो जाहाथे बाहागो लानायनि गेजेरजों मोनसे सान्थि परिबेसनि गेजेरजों जाहाथे बेखौ बारहोयो, बेखौ जोङो जोंनि जायफोरा राजखान्थि हान्जा बिथांमोनखौ जोङो खावलायगोन आरो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायगोन गावबा गावनि जि कर्मिफोर दङ बिथांमोनखौ जाहाथे लोंहो जाहो बेबायदि हरनि समाव बाहायालाबासिनो मोजां समाव रायजो राजाखौ बुजायनो जाहाथे खावलायो, बेखौ जोङो खावलायगोन। मानोना मैयानि जि जाथाय बेयाव जोङो मेक्सिमाम मानसिफोरखौ लोंनाय जानाय मानसिफोरनि जि मोनसे थासारि बेयाव जोबोद गाज्रि थासारियाव जों नुनो मोनदों। दा बेबायदि जायोब्ला जोंनि जि परिबेस बेयो मोजां जाया नङा। ओंखायनो जोङो खावलायगोन जाहाथे जोंनि जे परिबेस बेखौ सान्थि भाबै बजायना लाखिनो थाखाय जोङो खावलायगोन। DY 365 जि निउस चेनेल, बे निउस चेनेलाव जिबायदि फोसावदों बियो थारैनो दुखुनांथाव जादों। जों ओंखायनो खावलायगोन जोंनि निउस चेनेल बा जोंनि निउस पर्टेल बिथांमोनखौ जे जों बे जाथाय जानाय जायगायाव जाहाथे फैनानै
बे रिपर्टफोरखौ कालेक्ट खालामनानै जाहाथे जोंनि रायजो राजानो जाहाथे फोसावो बेखौ जोङो खावलायबाय। आरो बेवहाय जिबायसा माने आंखौ जिबायसा माने बिथांमोना माने बेवहाय माने फोसावदों जे आंखौ माने इउपिपिएलनि कर्मि बेयाव साजायनानै माने बिजेपिनि जि मावथि बिथांमोना माने आवग्रिसोमा लानानै जिबायसा मोनसे बेयावहाय थासारि खालामबाय बेखौ माने बे चेनेलावहाय माने बेबायदि मोनसे गाज्रि प्रसार खालामदों। दा बेनि थाखाय जोङो माने दुखु फोरमायदों जाहाथे बेफोरबायदि निउस जाहाथे बानाया बेफोरबायदि माने फल्स निउस जाहाथे जोङो रायजो राजानो जाहाथे बेबायदि मेसेज होआ ओंखायनो जोङो निउस माने चेनेलफोरखौ जोङो खावलायनाय थाबाय।